खुलुमबाय आं मनेन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं दङ उदालगुरि जिल्लानि नैबे भैरबकुन्दआव। बे भैरबकुन्द पिकनिक स्पटआ जोबोर मुंदांखा, लोगोसे गोबां नायगिरि बिथांमोननि गोसोखौ बोनो हादों। स' दिनै बे भैरबकुन्द पिकनिक स्पटनि माखासे नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। हाजो सरासनस्रायै बेखौ गोदो गोदाय बर' सुबुंफ्रा माइब्रा हाजो होननानै बुङोमोन। लोगोसे नैबे भैरबकुन्दआव गासै जोङो फारियै अरुणाचलखौ मोनो। अरुणाचल बर्डाराबो बेवहायनो दङ। अरुणाचलनि जागायनाय आरो अरुणाचलनि जोबनाय, इन्डियानि आसामनि जागायनाय बा आसामनि जोबनाय सिमाखौबो बेसिं मोनो। स' आरो बेनि साखाथियावनो नांजाबनानै दं आरोबाव इन्टारनेशनेल कान्ट्रि भुटान। स' नैबे भैरबकुन्दथिंजाय जा सुइस गेट दङ, बेथिं बोहैबोनाय भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय दैमाया जोंनि आसामाव हाबहैनानै बा इन्डियायाव हाबहैनानै धनस्रि दैमा मुं लायो। स' बे भैरबकुन्दनिफ्राय बोहैबोनाय स्राय स्राय बोहैख्लायबोनाय दैमानि मुंखौ जोङो सरासनस्रायै धनस्रि दै होननानै मिथिनानै मोनो। स' दिनैनि बे ब्लग भिडिअ'आव नोंथांमोननो फारियै दिन्थिगोन भैरबकुन्द पिकनिक स्पटनि गासै नुथायखौ। लोगोसे बे भैरबकुन्द हाजोखौनो गोदो गोदाय आबै आबौनि समाव माइब्रा हाजो होननानै बुङो होननानै जों खोनानो मोन्दों। लोगोसे गोबाङा आंनो कमेन्टनि जोहै बुंहरदोंमोन बे माइब्रा हाजो बा भैरबकुन्द हाजोआव गोबां गोदो गोदायनि बर' रायजो जानायनि गुमुर सिखोमाना दं होनना बुंदोंमोन। नाथाय नैबे समाव आं साखाथिनि रावबो बोराय बैसोनि बा आबै बैसोनि बा आबौ बैसोनि रावबो सुबुं मोनैलाय बेनि गुमुरखौ नागिरनानै मोनदिया। लोगोसे फिउचाराव जुदि आं बे गुमुरखौ नागिरनानै मोनोब्ला महिलारी वाइड एंगल चेनेलजों लोगोसे आंनि फंबाय खोरोमसार सरगियारिनि इउटुब चेनेल बर' मिक्सार इउटुब चेनेलाव बेखौ फिउचाराव बा इयुनाव फोसावनायनि थांखि लादों। स' नोंथांमोना दिनै नायलांदो नैबे जोंनि आसामनि जोबथा सिमा, लोगोसे उदालगुरि जिल्लानि जोबथा सिमा, लोगोसे BTC हालामनि नैबे समायना भैरबकुन्द पिकनिक मोनदों। जय आफा बोराइ बाथौ, बेयाव माइब्रा हाजो थानसालि साइड 4। स' नोंथांमोना नुनो मोन्दों बे भैरबकुन्द पिकनिक स्पटनि साखाथियावनो गोदो गोदायनिफ्राय जोंनि मुंदांखा माइब्रा हाजोआ दङ। बेनि नुथायखौ जों नुगासिनो। लोगोसे गोबां माने जारिमिनखौ लिरना दोनलाङैनि आंखालाव जोंनि बर'नि माखासे जारिमिना गोमादों। स' बिथांमोना बेबायदि संरैखा खालामना दोनदों। नाथाय नैबे समाव जों माइब्रा हाजोनि साखाथिनि सफैबाय। बेवहाय बाथौ थानसालिखौ नुनाय जादों। स' नोंथांमोननो माइब्रा हाजोनि नुथायखौबो दिन्थिगोन। लोगोसे बिथांमोना बेवहाय गासै हानि बिगाखौ 130 बिगानि एरियायाव नैबेयाव गोसारनानै दङ। स' बेनि साखाथिथिं बोहैलांनाय स्राय स्राय दैसानि मुङा धनस्रि दैमा होननानै जों खोनानो मोन्दों। स' बेयो भुटान हादोरनिफ्राय बोहैबोदों। स' भैरबकुन्द पिकनिक स्पटजोंनो जोंनि बर' हारिनि जोबोर गोमानानै थानाय गुमुर माइब्रा हाजोनि नुथायखौ आं दिनै नोंथांमोननो फारियै दिन्थिनो लादों। स' नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे जोंनि गोदो गोदायनि जारिमिन बा गोदो गोदायनिफ्रायनो माइब्रा हाजो होननानै जों गोबाङानो खोनानो मोन्दोंमोन। बेवहाय पिकनिक स्पटआव गोबाङानो भैरबकुन्द पिकनिक स्पटसिम फैयो। नाथाय बेबायदि बर'नि गुमुर जायखौ माइब्रा हाजो होननानै बेवहाय गसंथानानै दङ। जानो हागौ दैज्लां बोथोराव बा मिथिंगानि सोलाय सोल'आव बे माइब्रा हाजोनि नुथाया नैबे समाव नोरजिया जादों। लोगोसे बेवहाय जों बाथौ धोरोमनि बाथौ थानसालि नुनो मोन्दों। फारि गंनै बाथौ थानसालिखौ नुनो मोन्दों। लोगोसे बे उदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ गौथुमनि नाजानायाव बेखिनिया संरैखा जानानै दङ। लोगोसे बावैसो सिगाङाव नोंथांमोननो बेनि बर्डखौ दिन्थिदोंमोन। स' थारैनो जोंनि गोबां जायगाफ्राव बर' हारिनि गुमुरफ्रा गोमानानै दं, जायखौ बुरखांफिननाया जों साफ्रोमबो बर' हारिनि सुबुंनि बिबान। स' गोबां आंनि साबस्क्राइबार बिथांमोना नैबे भैरबकुन्द हाजोनि सायाव मोनसे भिडिअ खालामनांगौ, लोगोसे बे माइब्रा हाजोनि गुमुरखौ बुरखांनांगौ होननानै कमेन्ट्स हरदोंमोन। आरो बेवहाय थानाय साखाथिनि आबौ बा आबै बैसोनि सुबुंनाव सोङोब्लानो बेनि गासै गुमुरखौ मोनगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय नैबे समाव बेबायदि रावबो सुबुंखौ मोननाय जायाखै। स' इयुनाव नाजागोन। स' नोंथांमोना बेबायदि बाथौ धोरोमनि नैबे थानसालिखौ नुनो मोन्दों। लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे माइब्रा हाजो। स' थारैनो माबा मोनसे सोमोनांथाव जारिमिना बे हाजोजों गोबानानै दं बा
जों मोनस' हायै बा नागिरस' हायैयाव बे गोदोनानै दङ स' इयुनाव नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन स' नोंथांमोना दिनै मिन्थिनो हाबाय उदालगुरि जिल्लानि नैबे भैरबकुन्द पिकनिक स्पटनि साखाथियावनो जा जोङो भैरबकुन्दनि हाजो बेखौ जोङो गोबाङानो भैरबकुन्द हाजो होनना बुंबोदों नाथाय अरिजिनेलि जारिमिनखौ बोखांनो थाङोब्ला जों बेखौ माइब्रा हाजो होननानैसो मिन्थिनाय मोनो स' नोंथांमोना दिनै बे भैरबकुन्द पिकनिक स्पटनि जा ब्लग भिडिअ'आवनो माखासे बर'नि गुमुरफोरखौ बुंफोरनो हानायनि मोनसे चान्स मोन्दों स' बे साहाथिंजाय थांनानै नोंथांमोननो भैरबकुन्द पिकनिक स्पटनि माखासे नुथायखौ दिन्थिबावनानै दिनै माइब्रा हाजोनि सायाव लानाय बे ब्लग भिडिअ'खौ फोजोबगोन थारैनो नोंथांमोना जुदि बे उदालगुरि हालामनि सोरबाफोर बे माइब्रा हाजोनि सायाव गुमुरखौ मिन्थिगौब्ला आंनो कमेन्ट खालामनानै फोरमायहर कमेन्टआव आंनो हर आं थाबैनो बे गुमुरखौ बुरखांफैनो नाजागोन स' इयुनाव नैबे जायगासिम फैफिननायनि थांखिजों जों नैबे भैरबकुन्द पिकनिक स्पटथिं आवगायलांगोन